सोरनिया नोंनि बाफ्रे दे हादो दे बेम होनदो दे हादो दे हेलो हेलो बेम बेम नायनो फैदों जोङो बेम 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 खोना नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै जोंहा बाबानि सारादुनि बन सिनदों आरो दा बन सिननायाव दंफां हाफायनायखौ जोंहा सनाया नै टुटुआ बिराद नायनो मोजां मोनो आरो ओमफ्राय बेखौनो दसे खिन्थिफैबाय आङो जोंबो दिनैसो फैदों बिस्रानाव दहायसो फैदों खामानि मावना होनो होननानै ओरैनो साइडजों बिबार माखाया मोखोना बिबार माखा बिराद मोजां मोजां बारनो थाखायो इसिनियाव सिनारि बायदिनो नैलाय बेयाव फिल्डआव सिनगासिनो खावसेया हाफायगासिनो जोंहा नायना फैखांबायना मोनामैयाव थाबाय थाया बेमाव थाबाय थाया मोनामसोगारो बिराद मोजां मोनो बेम नायनो आं नुवाखैनो जाबा ओइ ओमफ्राय संगासेल' सिनना होफ्लालायनाङा आरो जोंहानि हाबायाव सिननाय बायदि दामग्राखौबो मायाव दोनदो नुवाखै हाग्रा बारियाव थुना दोनलायबावसो एवखावबाय रायजोनि सारायाव नैबे बिथाङा खोमसिदोनो इखौ एसे बावनांगोन एसे होनानै र' इ बेदर फाजानोसै एसेल' ओइ बांद्रायबाय खोमा होलाबाबो जासै दुन्दिया होनांगौ ओमफ्राय सारायसोमोन मैगङा ओमफ्राय साराय थालासेल' थायबाय नै बान्दा कबि आलु मटर गाजरखौ सातनि बानायबाबो जाथारगौमोन ए जाबायना मोनखाबाय खांखानोसै बन बोग्राया सासेया माबायदि जाखो ओमफ्राय फेग्लुरा मावदोबा मा ओंखामा सुखैग्रोबायनो ओइ फेग्लुर नाहरनाय नोंखौ खोन्थादो आङो नै नुजाखानांगोन बादुला मानसि सिनखांफ्रामजोब्बाय नै जाबखाबायबो बोथोरा ओमफ्राय अखा हाहांसो पुरा फिल्डआवसो सिनखादों नै मानसिफोरा मानोलाय बादुला जनासो दं नोंदा बादुला नालाय दैसो गाफ्लालायबाय थेलायाबो बेसरा बायहांहां बिसोरनो बेसेबा रोगाखाबाय बायल'ल' बोरैबा नुथारो
shortcut thế là kah. Ada geran sih. คือข้าว Gumunya sih balai, balik lah gumunya asli. Thailand try aja karena kalang guna. Serni ada gerak ni nih जोंहा ada gerak ada gerak harsing singkat sama tuh Korang mau terus sih hijau hari ni hijau day ni. Kibari ni bibar bari ni. Saya cik se bibar bari apa ki gaza. Ada keren ki kemana ya? Ya ada keren ki kemana? Ki gaza bibar bari ya ni. deh जादो दे माबायदि जाखो खोन्थादो संनायफोरा आंनो संजोबनाय दे मा आइटेमा खोन्थादो दाउ दं कबि भाजा दं आलु बाथोन दं आलु बाथोन थाखायो बर'नि आइटेमा आलु बाथोन खोदै गोखै अनला दं दं गैया सुदो अनला दं बांसिनानो थांबाय सना मा खालामदों नोंलाय बेम सोरनिया नोंनि बाफ्रे दे हादो दे बेम होनदो दे हादो दे बिराद इन्टारेस्ट मोनो बेम हानो हागासिनो थायो बेम खुगायानो गोमबाय थायो जोंहा दे होननाय बेम होननाय हानाय दे हा इखौसो हानो होदां सना बेम होनलायगोन आरो दा खुगायासो बेम होनलायगोन आरो बेम दे हादो दे मा जाखो हाला मिनबाय दे हादो दे हाला गोरोंखा रोङि गैया मोनसेबो खामानि रोङि गैया ओजोंहाय जानाय लोंनायनि लाहार फाहार गय खावनांसिगौ र' फाजा जालायनोसै नै जोंहाबो आलु बाथोना दोनजारखा गोजा जालायनाय इयावनो दिनै सानसे थासिगोन ओमफ्राय ना सना नै मोनालायबाय लोगोफोर जानायावनो बोथोराबो बारा मोजां नङा नै जोङो दा न'आव थांफिननो ओंखारबाय आरो मोनासिबो जाबाय ओमफ्राय बाबानि कासनि माबाखौ तारिखखौ लाथ'नाय जायाखै आरो माब्ला लानाय जायोबा दिनैसो बन सिनदों नालाय ओमफ्राय बनखौ राननायखौ एसे नेनोसै साननैसो ओमफ्राय बोथोराबोथ' मोजां नंखाया बिदिनो बनाबो थाब राननाय नङा खोना होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै दिनैनि ब्लगखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो होमबा लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय बाय Ini saya. Ini saya kaya. Mulia. Ya? Siapa ini? Tumpuk rekar juga. Misalnya baik. Kasih bila baik. Ayo. Bye bye. Ini video. Tata. Bye bye. Good night.
Good night nengah. Good evening dah sir. Good evening. Oi. Apa sih kita lu wear? Di saya. Salah. Guru जोंनि junior उन्दै गथ' मानसि. Junior. मा? Bye bye. Bye bye. Rồi thấy con xe con này kìa. Rồi cứ khen mình nhiều. Sao mình mua nhiều. Đã sẽ biết là đây. Oi, 사태야 lu. Riris nama apa wah? Đứng lại. Hai guys. Guys. Bảoว่าด่าซื้อ guys นะกี่เดียวนึกlạiเดี๋ยวมึงทำคนที่สิเดี๋ยวทำนั่นนั่งนี่ดีละนะสต๊อกกันอ่ะบายบายยังเดือดบายยังเดือดสิทำสเต็มป่ะถ้าเดือดบายบายบายบายสักครั้งพันก็สวยอันนั้นหนึ่งสามทางได้ทีนี้ใช่ไหมเขาลังเพื่อนอีกเสร็จBye-bye. Video 가나고 video. 비디오. 바이바이. 누가 가야 되나 손에야 누가 가야. Hello guys. Angker like 아니 안 해주시는 거 subscribe 하라면. Vấn đề của mình là thằng ship này nè. Đây em thằng ship này nè. 자는 그전 잡바. Đây. Bye bye. 말랑 없이 오파야 그러라. Tôi không nói la lại đây bye bye. Thật đâu. Thật đâu bye bye. Bye bye. Bye bye. 나 너랑 친구 마.